नै लोगोफोर न'नि टमेट'आ मोनबाय आरो ना बेखौ बाथोन जानोसै नै गैथारा आरो ना नै 6थाल' बेबो माखासे गोथांसो नै दं गोथां नैबेबो गोथां बेबो गोथां बेखौनो खानोसै गोमोनखौनो बाथोन जानोसै बाथोन लकेल 6थाल' आरो 6थाबाबो जागोन सावनानै टमेट' मोनबाय नै 6था बानलुआबो बिबार बारबाय ना फांसेल'नो बियो फिथाइ थाइबाय नै थाइसे लकेल बानलु थाइसेल' थाइदों नामा नै इयावबो थाइसे थाइनै थाइनैल' बिबार बारबाय आरोना गैया फांसेल' लोरगिंगिंसो बिफाङानो गैया 2थाल' ओमफ्राय नैबे गोरलै गोरलै थाइदों आरोना नै नैयावबो फिसा सा बानलु थाइदों गोरलै गोरलैनो बेयावबो थाइदों नैयावबो थाइदों लोगोफोर खुलुमबाय गासिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दा माने सनालि मोनाबो स्कुलाव थांबाय ओमफ्रायो आंबो खामानि दामानि मावनानै ओंखाम ओंख्रि संसै आरोना लोगोफोर थ'दो होमबा लोगोफोर आंजों फैफाबाय थादो साराया दुंबाय थाव होनोसै आं माने अमाजों थिंथिं खालायजों संगोन आरोना लोगोफोरनि थावखौ बांद्राय होला अमाना गावनि मेजेम थाखायो नालाय ओंखायनो थावाबो दुंबाय पियासबो होना लासै बेदरखौ होना लाबाय नै लोगोफोर बेनिफ्राय अमाजों थिंथिं खालाय आरोना माने हासबेन्डआहाय जानो लुगैदों थिंथिं खालायजों अमाजों होनगासिनो दङ ओमफ्राय लाकिलि दंमोन आरोना एसे थिंथिं खालायाबो बेजों संना होनोसै हालदै होनानै लाइनासो थांना होबायलै लोगोफोर साराया मावोना जानो हमथायाबाथाय बानलु देनायखौ होना लाबाय ओमफ्राय आरो जिरा गुरा मावदों आं माने गावनि रसा ओंखारनायनि थाखाय एसे दै होनानै बेखौ जब खालामग्रोगोन आरोना बिनिफ्रायसो ओमफ्राय आरो दा दै खेनसे होफिनबावगोन बेयाव माने मस्ला मस्लिफ्रा हाबग्रोजोबथोंसै दै होनानै होग्रोबाय बेनिफ्राय बे रानबाथाय आरो दा खेनसे दै होफिनगोन आरोना आङो थिंथिं खालायनो थाखाय गोदौबाय नै दैया लोगोफोर आङो बेयावहाय थिंथिं खालायखौहाय होनोसै आरोना दा होखांबा देखायनोसै थिंथिं खालायखौ होबाय आरोना लोगोफोर नै माने दैया राननांगौ नुदोंना नै रानग्रोथोंसै एसे गोदौग्रोथोंसै आरो आं थिंथिं खालाय होनायखौ देखायासै मानोना मबाइल हमनो उसुबिदा जायोना ओमफ्राय होनानै ओरै गलायबाय थायाबा माने लाथा खायोना बेनि थाखायनो आरोना गथा गथा जानानै थायो गोदौबानो अलमस्ट रेडि जानोसै आरोना दा आंनि हासबेन्डआ जानो लुगैदों होनबाय थानाया दिनै मोनजासिगोन आरोना फाइनालि लोगोफोर नायसै दा माबायदि जायो टेस्टआ आंबो बिराद गोबाव जाबाय आरोना जायैया एकदम माने बोसोरसे बारबाय गोदौथोंसै दसे स'
लोगोफोर ओंख्रियावहाय आङो थिंथिं खालायखौ होखांबाय ओमफ्राय गोदौथोंसै आरोना एसे गोदौखांबा दा नायनोसै टेस्टआ माबायदि जायो आं माने बहुत गोबाव जाबाय आरोना लोगोफोर जायैया बोसोरसेयानो बारबाय खोमा ओमफ्राय हासबेन्डआ एकदमबारे दाख्लै सप्तानै सिगांनिफ्रायनो जानो लुगैदों होनबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय मार्केटाव नागिरनानैथ' मोना बेखौहाय बाजारफोराव एखमबा गामिनिफोर फानफैबा मोनलाबायो आरोना ओमफ्राय लाकिलि बै बारावहाय जोंनि बिखुनजोनि बिब'आ माने बिखुनजो गेदेरा आइयाहाय होलांदोंमोन आरोना आं माने बावनानै थादोंमोन ओमफ्रायो दहायसो नायसनदों आरोना आं बोरैबा टिभि रुमावहाय दंमोन ओमफ्राय हासबेन्डआबो अमा बेदर लाबोबाय ओमफ्राय बेजों संसै सानबाय आरोना ओमफ्राय बेजों संबाय नायसै ओमफ्राय टेस्टआ माबायदि जायो खोन्थागोन आरोना लोगोफोर दायो र' साखिनानै खोन्थागोन आङो मोनथ'वाखै नालाय दाबो दे होमबा लोगोफोर र' संग्रोनोसै दाहाय देखायफिनसै दे जोंहा मबाइलाव नायखाया आरोना बेयो नै मबाइल नुबाथाय नायखोखायो बै मा बुस्थु नै नै नायला नै बेखौ नायलाय मा बुस्थु बेलाय नुदो बेयाव नायलाय नै सोलाला फुगा फुगि सोलालाबायो बियो केसिराबो सनालिया सनालि दिदि सनालिया अबाव थांखो बोलो सनालि फैदो सोरनि गारि गाबदों गारि गाबनाय खोनाबाय आरोना सोरफैदों जोंनि गारि नङा दा जाम्बा नंगौ आइ गारि आवाज खोनानायखाय सोर फैदा थाबलांबाय आरोना फैनायखाय गारि आवाज खोनाबानो खारबोखायो बियो नानिखौ लायनो आंबो थाङो दे अफिसाव सोंबोनि माबासो होनदोंथ' लिगेन्ससो गाननो थिनदों ग्रे कालारनि ओमफ्रायो प्लेन मिरन कालारनि केप मा होनो खोन्थाहरनांगोन दा अफिसाव सोंबोगोन दा दे आंबो थांफागोन नानिखौ लायबा ओंख्रि मोनखानोसै भुट बायदिसो नुयो दा नोंनि बाइक खोनानानै लोगो फुरा बाम जानाया बाब्राबखादों माबायदि जाबाय आरोना लोगोफोरनि गोथाव जादोंना बे संख्रिखौ एसे खम बायदि मोनदों आं ना जानो लुगैनाय मोनजाबाय दा सान्थि संख्रि एसे खम जादोंना लोगोफोर नै बिबोनांनि मोनसे पार्सेल सफैदों आरोना बे मारैबा बिदि जिलायलायखानायमोन मिन्थिया आङो बिसिनानै नायसै इमान गोरा बेसे लायो बे पार्सेलखौ जानो हाखानाय आखाइ थोंसेजों जाया पार्सेल आं बासिनानै होजोबनाय गस्लाया साफा आं बिहरनानै होजोबनाय आंनि सइसनि गोजाजोब आरोना नै बिबोनाङा गस्ला बिहरनो होदोंमोन नालाय आंखौहाय नायनानै मोजां ना कालाराबो पियर कटन मोनदां बेबो बै गांसेयाबो पियर कटनमोन नै दामानो बियो नै 2149 आरोना बेखौ मोनदों बेसेबां मोनामोनलाय बिदि गांसे दंबावखायो 700 बेसेबांबा दंबावखायो माया गौरांना गैलालै दाखालि गोदाना फुरा ग्रिनसो फुरा ग्रिनबाबो एसे आलदा आरोना पियर कटनमोन नामाथाय बियो A few moments later. जों सनालिखौ स्कुलाव लायनो नागिरदों आरोना नानिखौहाय थांगोन गेट ताला मारिनानै लागोन स' थांगोरनोसै होनबा लोगोफोर थौदो दा लोगो मोनफिनगोन बास स्टेन्ड मोनबाय नो बास स्टेन्ड हाद्रि हाबदोंहाय मेगनाव गोजां बोथोरबाथाय हाद्रिल' गुफुङो बांसिन
मालिकफ्रा गारिखौ बेनिखौ लायासिनो गंसे गारिखौ 500 गावनिखौ खमाव मोनदोंनो हा 23 ओमफ्राय आद्रा दं होनदों दा नैबेना 24 एसे खम मोननायावनो मोननाय सफैफिनबाय नै सोर हगारखो सोर हगारखो आया मारै गखो बिलाय मारै गवा नोंलाय सेन्देलानो नायजायानो दरखङाव जोंहा आया मारै गनानै थाखैयो रे ना आं मारिनाया मोजाङै जायाखैमोन मारै गनाय आं मोजाङै मारि लांदोंमोनबा खोनालासो मालाय मेथाइ मोनबोबाय ने बुरजा 10 थाखानो बेनो 10 थाखा आरो जाम्बा हांगार र' थाइबासोमोन बे बेखौनो 10 थाखा लालाबायबाय